Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel BTC jobs नि सायाव डिस्कस खालामनो लादों बेनो जाबाय 5000 vacancies फैगासिनो दङ आरो syllabus exam papers माबोरै जागोन बेनि सायाव बिग आपडेट आरो टपिक्स जों क्लियर खालामगोन जे माबादि टाइपनि कुइसन दाननो हागौ आरो पोस्टिंआ नोंथांमोना BTC आवनो जागोन आरो एग्जामा BTC आवनो जागोन डिस्ट्रिक्ट वाइज आव जागोन आरो लोगोसे नोंथांमोननि खमसिन फरायनाय 8 पास मैक्सिमाम डिग्री पास सिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो आरो बैसोनि सायावबो डिस्कस खालामगोन दा बेखायनो जायफ्रा Bodo Job Info चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्ला नटिफिकेशन फैयो नोंथांमोना लोगो आपडेट मोननो बादि आरो लोगोसे एप्लाइ खालामनो हानाय बादि आरो बे एप्लाइआ अनलाइन जानायनि मैक्सिमाम 90% चान्स दं मानोना लाख एप्लाइ खालामगोन बेखायनो स्पीड पोस्ट एबा बाय पोस्टआ इजि नङा सो बेखायनो अनलाइन एक्सेप्ट खालामनायनि चान्स दङ सो दायो जों फैबा अफिशियल वेबसाइटआव दा बेयावनो अफिशियल नटिसआ रिलिज खालामगोन नोंथांमोना नैबे लेटेस्ट आपडेटआव मोनगोन दाखालि मोननाय बायदि BTC नि सेक्रेटारियाव ओंखारदोंमोन आरो बे एग्जामा थाबैनो जासिगोन जेरावनोखि नोंथांमोननि Gr3 बेनिफ्राय Gr4 दङ नैबे Gr4आव खालि भाइभा टेस्टल' जागोन नाथाय Gr3 आव नोंथांमोनाहाय एग्जाम आरो भाइभा टेस्टखौ लानाय जागोन आरो आपकामिंआवबो नोंथांमोना Gr3 आव फार्स्टआव एग्जाम जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लानाय जागोन ओके एन्ड बेनिफ्राय Gr4 आव नोंथांमोनखौहाय एग्जाम लागोन बेयावबो नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लानायनि चान्स दङ बे जाबाय सिलेक्शन प्रसेस एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामखौ रायलायनोसै एग्जाम ओके सो एग्जाम पेपार होनोबा 100% बर' पेपार थागोन ओके बर' पेपारजों 100% एग्जाम लिरनो हागोन बेनिफ्राय एडिशनेल हमना ला इंलिश थागोन बेनिफ्राय एसामिस थागोन एबा बेंगली थानायनि चान्स दङ मानोना मोनब्रै लेंगुवेजनि एग्जाम जानायनि चान्स दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम पेपारा आलादा जागोन Gr4आ एक्सट्रा जागोन एग्जामा बेनिफ्राय Gr3 एक्सट्रा जागोन आरो एग्जाम सेन्टारा BTC आवनो जागोन एन्ड बेनिफ्राय दायो बिग कुइसना जागासिनो दङ नन BTR एप्लाइ खालामनो हागोन ना हाया सो बिनि सायाव जेबो आपडेट गैया जेब्ला फैयो अफिशियल नटिफिकेशन अब्ला जों आपडेटखौ होगोन नोंथांमोननो बेखायनो Bodo Job Info चेनेलाव नोंथांमोना जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो एन्ड बेनिफ्राय दानिया एग्जाम कुइसना माबादि फैनानै चान्स दङ दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जे फार्स्टआव BTC नलेज नोंथांमोना थाथारनांगोन BTC बेनिफ्राय BSc ओके BSc एन्ड बेनिफ्राय BTR सो नोंथांमोनाहाय BTR दा बबे एकर्डआ सिगां जादोंमोन नैबे 1 जादोंमोन एन्ड सेकेन्डआ बे एन्ड थार्डआ नैबे BTR सो बेखौ नोंथांमोना A to Z रोंनांगोन बेनि नलेज थानांगोन बेनि अनगायैबो सो नोंथांमोना GK रोंनांगोन GK ओके GK बेनिफ्राय मैथ्स बेनिफ्राय इंलिश बेनिफ्राय रिजनिं एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि जिअग्राफि ओके जिअग्राफि नोंथांमोना रोंनांगोन एन्ड बेनिफ्राय लेटेस्ट आपडेटआ जाबाय कारेन्ट एफेयार्स नोंथांमोना टाच थानांगोन ओके कारेन्ट एफेयार्स नोंथांमोना टाच थानांगोन जाहाथे नोंथांमोना बेखौ नायनो हायो एन्ड बेनिफ्राय आसाम जिकेबो फैगोन मोनफा मोननै फैगोन बेनिफ्राय मेनलि BTC नलेज नोंथांमोना थाथारनांगोन अब्लानो एग्जाम क्रेक खालामनो हागोन सो बेनिफ्राय पोस्टिंआ नोंथांमोना लकेलावनो जागोन माने BTC आवनो जागोन आरो डिस्ट्रिक्ट वाइजआवबो नोंथांमोना पस्टखौ मोनखागोन नालाय बेखायनो डिस्ट्रिक्ट वाइजआवहाय नोंथांमोना पोस्टिं जानायनि मेक्सिमाम चान्सआ दङ मानोना सिगांनि BTC जबावहाय डिस्ट्रिक्ट वाइजआव भेकेन्सि फैदोंमोन बेखायनो दाबो फैनायनि चान्सआ दङ सो बेनिफ्राय बे 5000 नि गेजेराव सो नोंथांमोना एडुकेशन लेभेलावबो पोस्ट मोनगोन ओके बेवहाय दङ LP स्कुल बेनिफ्राय UP स्कुल नोंथांमोना बेबायदि मोनगोन बेनिफ्राय हाई स्कुल नोंथांमोना बेयाव भेकेन्सि मोनगोन मानोना टेट क्वालिफाइड जानाय गोबां दङ बिथांमोननोबो साख्रि होनो थांखि लागासिनो दङ मेक्सिमाम एडुकेशन लेभेलाव एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना फरेस्टआव 100% पोस्ट मोनगोन सिगांनियाव 1081 भेकेन्सि दंमोन आरो बे रिलिज साक्सेस जायाखैमोन जास्ट फिजिकल टेस्ट जादोंमोन बेनिफ्राय एग्जामबो जायाखै आरो बे साख्रिया एपइन्टमेन्ट लेटार थाङाखै बेखायनो 100% नोंथांमोना फरेस्टआवहाय BTC आवहाय साख्रि मोनगोन ओके 1081 फैयाबाबो जायखिजाया पोस्टआ फैगोन फरेस्टआवहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना कनस्टेबल बेनिफ्राय Gr1 पोस्टआव मोनगोन आरो लोगोसे Gr4 आवबो नोंथांमोना मोननो हागोन एन्ड बेनिफ्राय बे एग्जामा कमिसननि गेजेराव जानायनि चान्सआ दङ मानोना दानिया कमिसन दाजोबो जेरावबो जेरै नोंथांमोना एडिआरि बादि बेवहाय कनसेल एग्जाम जागोन गासैबो डिपार्टमेन्टजों मोनसे एग्जाम जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्ट लानानै नोंथांमोना साख्रि होनाय जागोन ओके दा बेनोमोन नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय मेनलि नोंथांमोना BTC नलेजखौ नोंथांमोना थाथारनांगोन बेनि सायाव गोबां कुइसन फैगोन एन्ड बेनिफ्राय मोनसे बिग नोंथांमोननि चान्सआ बेनो फरायनाया जे नोंथांमोना बर' थुनलाइनि सायाव सो नोंथांमोना बर' लिटारेसिनि सायाव नलेजआ थानांगोन जेराव राइटार्सफोरनि माखासे गियाना एबा नलेजआ थानांगोन बेखायनो 18th सेन्चुरिनिफ्राय नोंथांमोना जाहाथे नायो 18निफ्राय नायो एन्ड बेनिफ्राय बेनिफिट्स गोनां जाहैबाय जायफ्रानोखि बर' मेजर लादों ओके जायफ्रानोखि बर' मेजर लादों नोंथांमोना गोबां हागोन बे कुइसनखौहाय सो बेखायनो जायफ्रानोखि बर' पेपार लायाखै बा ML लायाखै सो नोंथांमोना दानिफ्रायनो GK कालेक्सन खालामखादो बर'आव हानायसिबां एन्ड बेनिफ्राय कुइसना दानखागोन आरो बेनो जाबाय बर'खौ रिप्रेजेन्ट खालामनायनि चान्स थ' बेखायनो बेनि सायाव गोबां कुइसन दानगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेखौहाय मोजां एटेम्प्ट खालामनो हायो दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे आपडेट BTC साख्रिनि आरो जेब्ला अफिशियल नटिस फैयो नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव मोनखागोन बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन
आरो जायफ्रा एडिआरियानो जा आसाम पुलिसावनो जा नोंथांमोनाहाय साख्रि मोनबाय स' कमेन्ट्स खालामदो बबे पस्टआव मोनखो थाबैनो WhatsApp ग्रुप दासिगोन आरो जायफ्रा WhatsApp ग्रुपआव जइन जायाखै नोंथांमोना जइन जादो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ एन्ड बिनिफ्राय जायफ्रा साख्रि मोनबाय जिखुनु जाया 51,000 आवहाय नोंथांमोना बयबो खनसे हाय हेल' मेसेज खालाम नोंथांमोननि थाखाय एक्सट्रा ग्रुप दागोन आरो बेयाव नोंथांमोना माबोरै साख्रि मोनखो बिनि सायाव मोनसे भिडिअ फैगोन एन्ड आपल'ड खालामगोन चेनेलाव स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट BTC जब्सनि सायाव